बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसाम सरकारा मोनसे बिथांखि फोसावना होदों, जेराव आसाम रायजोआव कर'ना भाइरासनि गाग्लोबजानायजों जाय बिथांमोना गावनि आंगो फिसायखौ खोमाना रान्दि जानो गोनां जाबाय, बे आइजोफोरनि थाखाय आसाम सरकारा 2.5 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होनना फोसावना होबाय। दानिया फैबावदो 28 जुन अदेबानि समबार मैयानि सानखालि चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय बियारफिल्ड टाउनशिप रिफाइनारि क्लाबनि सावराय जथुम नब्लाङाव बिटिआर सुक्तिनि 9.4 दफा बायदियै बारग' NDFB फोरनि थांना थानायनि थाखाय आदब जौगानायनि हाबाफारि आयदानि सायाव ट्रेनिं मावबादाखौ खुंफुङो। आसाम सरकारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफान लोगोसे आसाम पुलिस आरो नखर बिफाननि जथायै बानजायनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव बारग' NDFB फोरनिफ्राय गासै 100निबो बारा NDFB केडारफोरा बाहागो लाफैदों। लोगोसे मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला थांनाय 20 खालार खालिनो बे हाबाफारिखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवना होदोंमोन। फारसेथिं बे हाबाफारियावनो बाहागो लाना बारग' NDFBनि अनसुला दैमारिया बे हाबाफारिनि सायाव गोजोनैखौ फोरमायदों। मानोना BTC ओनसोलाव गोबां बेखार लाइमोनफोरानो बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हायाखै, अब्ला बोरै बारग' NDFB फोरनो होनो हागोन होनना बिथांनि गोसोआव सोंथि जाखांदों आरो बे सोंथिखौनो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। बेजों लोगोसे बिथाङा बारग' NDFB फोरनि केसफोरखौ थाबैनो फोजोबनांगौ होनना सोरखारनिसिम दाबिबो खालामदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सानि खायजामाटि गामिजों लोगोसे खारिजा बिजनीनि जायगायाव सानै सुबुङा नंखाय किसान कार्ड बानायना होनायनि मुङाव रां लागासिनो दंमोन। बिनि उनावनो आबादारि रायजोनि सन्देह खालामनायाव बे सानै सुबुंखौ सोंथि खालामनायनि उनाव गासै सैथो खोथाया सोराङाव फैदों। लोगो लोगोनो रायजोफोरा बे जाथायखौ मिन्थिना मोननानै लावदांगुरि पुलिसनि आखायाव सानैखौबो गथायना होयो। बेजों लोगोसे खायजामाटि गामिनि गावबुरानि मददजों रायजोफोरा सानै सेंग्राखौ केसबो होनाय जायो। आरोबाव फैबावदो बे साननैसोआव BPF आरो महाजनखौ लानानै सावरायलायनाया सोलिगासिनो दङ आरो साननैसो सिगांसो BPFनि सासे गागि दैदेनगिरि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङाबो बुंदोंमोन दि जुदि BPF दोलोआ महाजन दोलोजों थाफाबावो अब्ला BPF दोलोखौ नागारसिगोन होनना आरो गोनांथि जायोब्ला फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंगोन होनना बिथाङा बुंदोंमोन। आरो मैया 28 जुन समबारखालिबो BPF आरो महाजननि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरावनो BPFनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा बिनि सायाव माखासे बिबुंथि होबावो, जेराव बिथाङा बुङो महाजनआ बिसायख'थिखौ मिरु खालामनानैसो दाजानायमोन। बिनिखायनो बिसायख'थिखौ मिरु खालामनानै दानाय महाजनजोंसो BPFआ लोगोसे दंमोन होनना फोरमायो। नाथाय आसामाव महाजननि सोरखारा जायासै, बिनिखायनो दा बियो जेबो आयदा नंलिया होनना बुंथियो BPFनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि फैबाय थानाय आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव BPFआ हारसिङैनो गेलेसिगोन होनना फोरमायबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां नुनो मोनदोंमोन जे UPPL दोलोनि सोद्रोमाफोरानो UPPL दोलोनि सोद्रोमाखौ गाग्लोबनाय। बे जाथाया बाक्सा जिल्ला सालबारियाव जाना थांदोंमोन आरो बे समाव नुनो मोनबावदों सानै BJP दैदेनगिरिनि गेजेराव गावजों गाव गोख्रोङैनो बुलायलायनायनि जाथाय। जोखोम जानायजों लोगोसे गावजों गाव गस्ला बिसिना होलायनाय। बे जाथाया हजाइनि बालुकमारियाव जानानै थांदों। बे बुलायलायनायाव जोखोम जायो BJPनि सानैबो दैदेनगिरिजों लोगोसे माखासे गुबुन सुबुंफोराबो। लोगोसेनो बे जाथायनि सायाव BJPनि सानै दैदेनगिरियाबो बेरेखा केस होलायो। बे केसनि सायाव पुलिसआ सानैखौबो हमना लाङो होनना खौरां मोननो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। हादर नाङैनो कर'ना भाइरासनि थासारि। बे समाव आसाम रायजोआवबो कर'नानि साग्लोबसारनाय। बेखौ नोजोर बोनानैनो आसाम सरकारखौ हेफाजाब खालामनो एबा कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो 63 नं सापागुरि बिधानसभा बियाबनिफ्राय
देरहासार जालांनो हानाय आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा कभिड-19 रिलिफ फान्डआव 50,000 रां अनसुंथाइ होदों। लोगोसेनो क'क्राझार UN एकाडेमिनिफ्रायबो आसाम कभिड-19 रिलिफ फान्डआव 50,000 रां अनसुंथाइ होयो। लोगोसेनो आरोबाव क'क्राझार जौगासार फालांगियारि बिमल बसुमतारी बिथाङाबो आसाम कभिड-19 रिलिफ फान्डआव 50,000 रां अनसुंथाइ होयो। बे गांथाम चेकफोरखौनो आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा मैया 28 जुन समबारखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखायाव गथायना होयो। दानिया फैबावदो बै समनि बर' बिग्रायारि हान्जा BLTनि गायसनगिरि चेयारमेन बिर सिलागां बसुमतारीया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै 1997 मायथाइयावनो रुंसारि जादोंमोन। बिथांनि 24थि रुंसारि सानखौ मैया 28 जुन खालि बिथांनि माखरसालियाव बिबार बावना गोसोखांथि सान हिसाबै फालिदों। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बिथां बिर सिलागां बसुमतारीनि माखरसालियाव थांना बिबार बावहैदों। गुबुन खौराङाव फैबावदो हादराव कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो सोरखारा साफ्रोम थागिबि सुबुंफोरनो भेक्सिन होनायनि राहा खालामना होदों। नाथाय बे समाव माखासे दुथांफोरा कर'नानि भेक्सिननि मुङाव गाज्रि फालांगिसो खालामनो हमदों। बेबायदिनो तामिलनाडुआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जाना थांदों जेराव कर'ना भेक्सिननि मुङाव होनाय जादों बिस, जायनि उनाव जिउ खोमानो गोनां जायो 3 सुबुङा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जिउ खोमानांनाय 3 सुबुङा गंसे न'खरनिनो बिसि, फिसाजो आरो खामानि मावग्रा। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे न'खरनिनो बिफाया सासे सुबुंनियाव मास मोननैसो सिगां 15 लाख रां दाहार लादोंमोन आरो जेब्ला रां दाहार होग्रा सुबुङा गोनांथि जानायाव बिफिनो अब्ला होनो हायै जानायाव बिनि न'खरखौ फोजोबस्रांनो थाखाय दाहार होग्रा सुबुङा खैसार खालामदोंमोन। जेराव बे सुबुङा दाहार लाग्रा न'खरखौ फोजोबस्रांनो थाखाय सासे सुबुंजों लोगो जानानै नंखायै सावस्रि मावथि महरै बिनि न'आव दैथाय हरदोंमोन आरो बे नंखायै सावस्रि मावथि जानानै थांफ्लानाय सुबुङा दाहार लाग्रा सुबुंनि न'आव बिसनि मुलिसो होना थाङो आरो बे मुलिया कर'नानिफ्राय रैखाथि होगोन होनना बुंलाङो। जायनि जाउनाव बे मुलिखौ लोंनानै बे जाथाया जानानै थांदों आरो बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ खानो हाबाय होनना खौरां मोननो हादों। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो सोमोनांथाव नाजानायनि गेजेरजों सुबुङा गोब्राब खामानिखौ जाफुंहोनो हायो। बेखौ फोरमान खालामना दिन्थिदों। मोनसे समनि 8 बोसोर बैसोनि खुदिया गोनां सासे आइजोआ गावनि मोजां मोननाय अनजालुजों जुलि जाखांनायनि उनाव माबा मोनसे गोरोबलायै जाहोन थानायनि जाउनाव गावनि फिसायजों नागारलायनो गोनां जादोंमोन। बे समाव बियो गावनि 8 बोसोर बैसोनि खुदियाखौ बिखुङाव बानानैब्लाबो थांना थानायनि राहा नागिरनो गोनां जादोंमोन। जेराव बिथाङा लेबु जुइस, आइसक्रिम फाननानैब्लाबो थांना थानायनि राहाखौ नागिरना लानो गोनां जादों। बेबायदिनो सासे आइजोआ दिनै सोमोनांथाव मोनसे जाफुंसारनायखौ दिन्थिनो हादों। बिथाङा दा गोब्राब नाजानायनि गेजेरजों पुलिस बिफाननि सासे आइजो साब इन्सपेक्टर मासियाव मोननो हाबाय। बेखायनो बाथ्रायाव दङ गोब्राब नाजानाय थायोब्ला मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनो हायो होनना। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।